नैबे जाहैबाय फिफ्थ बिटिसि इलेक्शन आरो नैबे बाराव आङो खेबथामनि बिटिसिआव गेलेदों सिगां खेबनै बिटिसि इलेक्शन आरो खेबनै एमएलए इलेक्शनमोन गासै नैबेजों खेबबा जाहैबाय खेबब्रैयाव आं देरहादों आरो नैबे बाराव देरहागोन आरो बेबारनि रेसपन्सआ सिगांनि जेसेबां सिगां इलेक्शन गेलेदोंमोन बिनिख्रुइ साबसिन जादों आरो 2005आ फार्स्ट आरो बिनि उनाव नैबे जाहैबाय सेकेन्ड बेस्ट बुंनांगोन आरो बेनिखायनो अलमस्ट माने क्लिन स्विप एन्टार बिटिसिआव जाय बिपिएफआ क्लिन स्विप खालामगोन आरो मेजरिटि मोननानै गभर्नमेन्ट जागोन रायजो राजाखौ मा बुंनो सानो समाजनि सोर रायजो राजाफोरथ' जोबोद मोजां पाब्लिकफ्राथ' गासिबो रेसपन्सा मोजां होजोबदों आरो बेबारनि इलेक्शना खिन्थु माबा मानि पावार बुंनो थाङोबा थाखा फैसानिसो डेभेलपमेन्टनि जेबो इसु गैया आरो बिसेसकै डेभेलपमेन्टबो मावखायाखै नालाय बोसोरबायाव बेनिखायनो गासैबो जुदि नायोब्ला बेबारनि इलेक्शना इसुबो गैया आरो जेबो बेबादि कम्पिटिसन सोर बांसिन माने जाहोनो हायो सोर बांसिन लोंहोनो हायो बिदि आरो बेनिखायनो जों फकास खालामदों जों डेभेलपमेन्ट इसुसखौ जेरावखि थाङा मोनसे नङा मोनसे जोंनि सिन दङ आरो बिसेसकै हाजार खामानि मावदोंब्लाबो फान्डिंआ अनलि 835 crore बेखौनो बाहायजोबनो हायाखै सिगां जाहैबाय मावदों होनब्लाबो नोङो फान्डिंआनो टटेल 835 crore अब्ला नोङो अबाव फैसाजों मावखो हाग्रामा महिलानि समाव 3000+ मोन आरो बेनिखायनो खामानि मावनायजों फैसानि हिसाबजों मिलायाखै आरो बेनो नोंथाङा बे बारनि बिसायख'थियाव गोसो खुसि होनो हादों नामा जोंथ' जोबोद खुसि बे बाराव बेनिखायनो रेसपन्सआबो बिराद मोजां आरो फ्रि एन्ड फेयार बादि नुदों दा जोबनायाव दा फाइनाल रिजाल्टआसो बुंगोन बक्सआथ' आरो साहैबावगोन नालाय बेयावबो नोजोर होबावनांबाय दाथ' बिनिखायनो जेरै मोसौ सिखावफ्रा बिराद एभेलेबेल बेबायदिनो भट सिखावफोरबो ओंखारनाय खोनादों बियो आरो